गोजोन बेलासिनि रादाबाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै 2021 मायथाइनि 3 आगस्ट फैदो होमबा गुबै आयदायाव। आसाम आरो मेघालय सिमायाव दुंहाव थासारि। आसाम आरो मेघालय सिमायाव थानाय गवालपारायाव दिनै गुयै गावग्लुंनाय जाथायाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोआवनो गिखांनाय सोमजिदों। बे जाथायनि जाहोनावनो तवाफा राभा मुंनि सासे सुबुङा जिउ गोमानो गोनां जायो। बिथाङा फुंबिलिनि 4 बाजियाव रबर दंफां हानो थांगासिनो दंमोन। दासिम बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरि सुबुंफोरखौ हमनो हानाय जायाखै। आसामनि मन्त्रि अमल बर'आ बावखुंग्रि थिउरि बिलआव दावबायफैदों। बिटिआरनि दावबायग्रा थावनिखौ जौगाखांहोनायजों लोगोसे मोब्लिब बिथिङावबो जौगाखां खालामनो थाखाय क'क्राझाराव दावबायफैदों। सानसेनि हाबाफारि लानानै आसाम सरकारनि अमल बर'आ क'क्राझाराव फैनानै गिबियाव बावखुंग्रि सुग्रिसेल विलियाम सेंक्सुयेरि आरो बिनि उनाव थिउरि बिल सहैनाय ओनसोलथिं फैदों। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआर टुरिज्म बिथिंनि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास बिथांमोनाबो मन्थ्रिजों लोगोसे दंफायोमोन। मोब्लिब बाहायनायनि बिथिङाव जायफोर आयेननि बेरेखायै मोब्लिब बाहायगासिनो बिसोर हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होनना मन्त्रि बिमल बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङावनो फोरमायथिदों। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड कमेन्ट